हाय लोगोफोर आं नै दा दंफैयो आं दा डिउटियाव फैबाय आरोना डिउटियाव दङ आं दा आंनि लोगो सासे दङ बिथाङाबो आंजोंनो डिउटि मावफायो बिथांखौबो नायनो हागोन नोंथांमोना बिथाङा सोंदो माबायदि बिथाङा बोरै डिउटि मावदों बोरै मादों आंबो नै ड्रेस गानना दं नैबे लामाजों हाबो जोंना बिथाङा सोंदो माबायदि डिउटि मावदों नै नोंथां नों माबायदि डिउटि मावदों हाय गाइस डिउटिखौथ' मोजां गाज्रिनि गेजेरावनो आरो मावनाया मा खालामनो नै बेफोरखौनो सालायलाबायनानै दङ बेजोंनो गुन्दै जानानै दङ आरो बर्थमान नोंथांनाव आं मोनसे सोंनि आरोना नोंथाङा बेहाय खै बोसोरसो मावनाय जाखो बिथाङा आंनो खिन्थानो हागोन नामा एसे गासै 12 बोसोरसो जाबाय 12 बोसोर जाबाय आरोना नोंथां औ नोंथाङा ओमफ्राय दा मा खालामनो सानदों आरो जे थानानै जेनेबा माबाफोर मावगोन नामा नोंथाङा माबाफोर मावनायाथ' जेबोथ' मावनाय जाया फार्मासि थांनो सानदों आरो न'आव थांनानै नोंथाङा माबाफोर सोलिगोन नामा माबाफोर खेथिफोर मावनाय माबाफोर बिजनेसफोर मावगोन नामा ना खोन्थानो हागोन नामा थांनानै बोरमा खेथि मावनो सानदोंमोन बोरमा फिसिनाय जादों बिथाङाबो बोरमा फिसिनो नाजादों बिथाङा एसेबां खस्थ'यै मावना दंफैयो दा नैबे एसेबां गोजानाव फैनाय हायद्राबाद एरियायाव फैनानै बिथाङा थाखा खामायनानै एसे एनै खेथि मावनो नागिरदों आरो जेनेबा बोरमाबाबो जेनेबा मासे दाउ अमाबो फिगोन बिथाङा एसे थाखा खामायनानै बिथाङा सोलिगोन आरो नोंथाङा बेसेबांसो लांनानै खुलिनो सानदों आरो जेनेबा ओरैनो थुलमुल जेनेबा 1-2 लाखसो लांसै बेफोरबायदि आखायाव जा थायो दाथ' बेसेबां लाङो आरो बेखौ मोजाङैथ' जेनेबा बुंनो हाया बारु बेसेबां बासियो नायनोसै उनाव जागोन दे बिथाङा दिसिम रोजा थाबाय बिथाङाबो गोजानाव फैनानै थाखा खामायनो नाजादों आरो बिथाङाबो दा नै डिउटियाव दङ आंबो दङ आरो डिउटियाव होनबाबो आं एसे लोगो हिसाबै आं इउटुब खुलिदों नालाय बिथांमोननो देखायनो नाजादों आरोना बिथाङा दा डिउटिया खैथासिम बेखौ आं सोंनाय जासिगोन नोंहा डिउटिया खैथासिम जेनेबा दहाय 8टानिफ्राय जागायनानै गाबोन फुंनि 8टासिम आंबो मावो आरोना होनबाबो आं बिथांनाव सोंथ'नाय जाबाय आरो धन्यबाद अके गोजोन्थों